इलाय मालिक जुथाया नुवाखै बेसे गोलाव हाफ पेन्ट खान्दानो साख्रि गारलायबावदोंसो आसोला साख्रि नाङानोलै लामाखौ मानि सुइजारलेण्ड बायदि नुसै नै लामा हाबनाया बोरमाखौ दाजाखा ओरैबायदि बिसादथ' खुगाया हेभि नै बब गय बागान नायलाबायदों दिनै आं लोगोनि न'आव फैदों गय बागान गोजाखा ओरैबो नैबे काफिबो दं नै गय सिङाव बा लामाया नै थालिर नैबे फुराना बागान आरो गोदान बागाना हौरैथिंजाय दा देखायगोन गोदान बागानखौबो बेहायनो 100 कुइन्टेल जायो बे फुराना बागानानो गोदान बागानाबो एकदम थायहां थायहां जागासिनो दं लामाखौ मानि सुइजारलेण्ड बायदि नुसै नै लामा हाबनाया बागान सिङाव बेबायदि काफि गायजोबदों ओमफ्राय खमला हनैसाय खमलाफ्रा जाग्रा गैयैखायनो रानलायबावबायसो सेंग्रासो बाव मानसियाबो ओमफ्राय हिनजावबो लायाखै दाबो माब्ला लागोनथाय लायासोनो हिनजावखौनो नै बेहाय दाउबो दं दाउ दोनदों आरो अमा दं बैहाय बैथिंजाय बै सिङाव बागान सिङाव बैजों नुहुरा दै जों नुवाखै नै मानसिफोरना फुख्रि बुरोब्ला जेसिबिजों बेना नुवाखै नै माबायदि स्टाइल लुयोसो बेना नै सिमेन्टजोंसो दालाय देन्जार देरखायो नायाबो बिदियाव 3 केजि गाहाम जायोलै मासेयावनो 3 केजि गाहामनि ना दङ बेहाय दा नाबो फानो थालिरबो फानो गय बागानाबो नै इलाय बे नैबे सेकेन्ड बागान दै ओरैनिया फुरानामोन नै ओरैना नुस' हाखाया मालिकआ नुजाथ'वानोलै दानो मार्सिडिस लाबासो नुजागोननो थार बायदिसिनाखौ लाबावा जाहैदों नैबे गोदान बागान आं देखायगासिनो दं मालिकआ नुवाखै नै माबायदि हाफ पेन्ट गाननायखौ नुवाखै माहाजोन नुखायो बिदिबाथाय बे जुथा गोलावसो बावनै ओमफ्राय ओरै गासैबो गय बागान गोजासो बे बिलाय मद' गिदिर गिदिर बे मद' जानाय माने बोरमा खिनि खामानि सोमखोर सोमखोर सोमखोरनो थालिर बागानबो दंजोबो सिङाव थालिर बागानाबो सप्तायावनो अट' गंनै गाहाम हरखायो ओरैनो दानख्राबल' दोनखायो फोमोननायनि फाव बियो इलाय मालिक जुथाया नुवाखै बेसे गोलाव हाफ पेन्ट खान्दानो नाय ओरै नायदो नै हेभि नै बब अयथासारलै देन्जार जाबाय दे बा एल' एला नायजोबखानोसैलै बोरमा जानानै मरा जानायनि दं माखासे बोरमा दंमोन नालाय बोरमायाबो बेसेबां दंमोनलाय 20 थाखा आयौ ओमफ्राय नों बेखौ एवदों नामा बे गांसोखौ ए हानानै लांफैयो ए इलाय बाब होद बोरमा खिनाव हासार दंमारलै ने माने बोरमा खिनाया सेवनाङा डाइरेक्ट होजायो औ दिनै खिबाय दिनै होजायो औ मोसौनि बिदि होजायाना थालिरा नै सुमथाजोबनांबाय माबा जादोंलै बे फार्स्ट बिदां बेनो गिबि नै बेलाय फार्स्ट खायदि दादि जायो औ बेलाय सेकेन्ड टाइमनिफ्राय मोजां जानोसै मा थालिरमोनलाय सिन साम्फा खिन्थु बेलेग सिन साम्फा आरो मोननै रोखोम थायोना गुफुर जात नङा बे गोजा जातसो दा बे गुफुर जात औ बिफाङा बायलाबाया बियो बे मोनसे जातआ बिफाङा सेवलाबायो खानस्रि माबा हाबलाबायनानै सेवो नैबे बांद्राय बिदि सेवलाबाया आरोखि औ
बे माबा जागोन दा रायखिन्थु बे जानाया गांसो दंना नै औ गांसो दंखासैना नों बेखौ एवखालाना दा रानखासिगोन ओरैनो औ बोथोरानो गोरान जाबोखासिगोन ओरैबो दा औ जिं ओरै ओरैनो हेभिसिन नामा जानो मोनाखै बेखौ बोरमाया ए ओरैनिखौ मोनजायाखै ओहो लेगबोना थाबायना ब गोथाव जाबाय इलाय नंगौलै हेभिलै हेभि औ हेभि जाबाय खिन्थु औ खालमासिन नायदो बेखौ होद बोसोरबायावनो थायगोनलै औ बोसोरसेयावनो बिदि जाबाय फोजोबखाबाय दा नों बोरमा खिखौ औ एभेलेबेलसो न'आव औ ओमफ्राय दाथ' दाना दोनला मोनगोन ना सामा औ औ बेखौ माने बेयावनो दोनथ'बाय औ उनावहाय बनेखौ जोबला लांलायबाय आं मोनलायबाय सानैजों औ औ ओमफ्राय सानफ्रोमबो फानहैखायो नों बाजाराव औ फानो आंगा दं आनइमप्लय मालाय मा जानो ने नै सेल्फ इमप्लयड जाबाय बियो गभर्नमेन्टनिफ्रायल' आनइमप्लयड आरो गाव हारसिंनो सेल्फ इमप्लयड मावलायबावाखैसो साख्रिखौ साख्रि गारनानै फैग्रासो नै बेबो औ इलाय हेभिलै हेभि जाबाय ओमफ्राय नों साख्रि मावला दा इस ए मोजां जाबायथ' इयो नै ए सेकेन्ड टाइमनिया मोजां जायोना फार्स्टनियाल' जेबो होलेबो मुलि थुलि जाबाय नैबे फांथाम गाहामल' दोननांगौ औ दा बेखौ नाख्लायनांगौ औ बेलाय बरिया जाबायथ' नै बेखौ नाख्लायनांगौ टाइमना ओरैनो सानदेना बेलाय मोजो दादु गैला ना नै गैला जेबो मुलि होआ बिदि आरो फुरा अर्गानिक ने नै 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 एसे दादु जादोंना बेहाय गुसु फार्स्ट टाइम बियो बै दहाय जों बैयाव थुनाया नैबे हेभि एल' एला नायजोबखाबायलै नैबे बोरमा खिया ने नैबे माबानि दाखोरमोन माबा बेलाय नैबे 2 बोसोर 3 बोसोर जाबाय नैबे थायनोसै 19आव गायनायनिनो 20 21 22 3 बोसोर 3 बोसोर जाबाय दा बोसोरनैलानो थायनायसै नैलाय मदद नै जाबायलै जाबाय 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 अयथासार जाबाय बेलाय नै थोस नै एल' एला नागिरनानै मा बाजोबखो नै जुथा मानि फाग्लासो नै औ डिमेरिट्स थायोलै मालायनि बागानाव एल' एला नायबाय नैबे लामा जागोन बेना ओमफ्राय ट्रेक्टर हाबग्रा लामाया ओइजों नैबे मालिक थाबायग्रा लामा अ दे होद नंमारगौलै मालिकफोरनि थाबायग्राया बेलेग जामारनो आलदा औ लकेल पाब्लिक थाबायग्राया आलदा मालिकनिया आलदा जामारो नुस' हालालै औ औ फार्स्टआव मोननायाथ' जोब्राबखाबाय नैबे सेकेन्ड टाइम एबार खनसे अखा हालानो गोदोजोब्बाय दा आराम जासिगोनलै एबार अखा हाग्लायबा सेकेन्ड टाइम नै लाजाखालाया जाखाबाय नोंखौ औ नै हासार हासार नैखौ अर्गेनिक हासार ओरैनो गोदान ने थांनाय बोसोराव गायनायनि होयो बोरमा जानायनि बोरमा जानाय जाना थायोनो ओमफ्राय जै जालाया बिदि जाफिनलायबा नायदोल' नोंनि खिखौ नै औ सेकेन्ड टाइम होबाय दा गुदियालाय गिदिररा औ एलाय गिदिर थाखाबाय नैबे रोदोमखांफिननायनि नै थैबाय नै ए औ गायनांगौ नभेम्बराव गायनाय गय नै
नैबे नभेम्बरनि नैबे नै दाख्लिसो गायदों बेखौ दहला हाथो गायबाय औ गायलाबाय जाया हा गिदिर लानांगौ दाउख'नायाव औ नैबे नभेम्बराव गायनांगौ नै माथो बिलाय रानथ'थ'ब जाखोरा नैबे जेबो जाया आरो ए दे अखा हानानै फैफिनगोन ना औ मानसिफोरना एप्रिल मेआव गायोलै गयखौ ओमफ्राय बेना उल्था अक्ट'बर नभेम्बरावसो गायो बेना टेकनिकआ बेलेग बेना जोबोद फिथाइ थायग्राबो जायोनो बिदि टाइमाव गायब्ला नैबे अर्गेनिक हासार आरो बोरमा खि गोजा बियो नै टाइम मोनब्ला होनोसै ना ट्रेक्टर हाबग्रा इयो औ आयु देन्जार नुसै माथो बागानखौ ड्रन लाबोनोसै एबार ड्रन शट एप्रिल औ औ मार्सिडिसआ बहा गबावनो थार सारफोरखौ दालाखा बोरमा जाला नै बेनो औ बेलाय बोरमा जानायनि नै बोरमाखौ दाजाखा ओरैबायदि बिसादथ' खुगाया ओमफ्राय नै बे फैनायखौ नायदोल' औ बेथ' बोरमा गैला दा औ नायदो एबारैनिखौ आखलखौ बोरमानिखौ आखल बोरमानि आखल गुड आखल मोजां आखल बेड आखल सेकेन्ड टाइम माबायदि फैखो नै बिफोर बेलेगखा नैबे हाबबाय दा सिङावहा हासारा ओमफ्राय ओरै दं ओंखारबाय नालाय बोरमा खिया बे फैबाय निउ गोदान मिक्सआ नायदो बेफोरखौ बेफोरनिखौ नायदो सेकेन्ड टाइम जाबायलै देन्जार नायगिदिंबाय जोङो बागानखौ एल' एला मा दं मा गैया नायजोबखाबाय सिंसा हाग्रा फिथाइ बायदिसिना बाजाजोब्बायलै खिन्थु दा बुंसै आरो मालिकसो बियो औ नैबे नै नाहर ओरै सोमखोर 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 जाजोबखाबाय मालिक जाबाय बियो मालिक मोनलायखाबाय नै साख्रि गारलायबावदोंसो आसोला साख्रि नाङानोलै माने मालायनि आन्दाराव मावनांगौ जायो नालाय बैखौ मावनो थिनबानो अफिस टु हम ल' जायोना जेरावबो बेरायनो मोना साख्रि मावबा मावसाबदोंमोन आंबो मावनायालाय सानैजों मावदोंमोन जों गोदोहाय एसे खामायदोंमोन खामायनायालाय द्राब गारनानै फैगारलै जों थोदलै न'आवनो मावहैनोसै होननानै एक्सपिरियेन्स लादोंमोन एसे औ थर्ड टाइम हालै खनथाम जाबायथाय जाबाय नै साख्रि मावलालै ने बोरायोलै साख्रि मावबा थर्ड टाइम औ अब्ला लोगोफोर भिडिअ'आ दिनैनिया बेखिनियानोमोन नैबेहाय लोगोनि गय बागानफोरखौ एसे देखायबाय माबायदि मा मावो माब्रै मा होब्ला देरो थाब थाब बेफोरखौ नायदिंबाय ओमफ्राय दोनथ'नोसै भिडिअ'खौ बाय बाय